बिक्रम दैमारी आदा प्रहलाद ओमफ्राय कास्टम बसुमतारी आदा बिथांमोन साथामा बिपिएफनि दा जाखांफुनाय बिराद मबिलाइज खालाम हानाय पाब्लिकफोरखौ गोसो बोनो हानाय लेक्सार होयो नालाय बेखौ नोजोर बोनानै इउपिपिएलनि सासे दैदेनगिरिया बिथांमोनखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। थारैनो बिथांमोना इउपिपिएलआ बिपिएफखौ एसेबांदि माइनास पइन्ट दायो बिथांमोना बुंगासिनो दं, अब्ला थारैनो बिथांमोना खौसेथिखौ इउपिपिएल पलिटिकेल हान्जानिफ्राय लुबैमारना मारा? प्रश्नआ बे। स' हेल' एभ्रिवान, वान्स एगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि उनाव नोंथां बयबो मोजां मोनदों। स' दिनै उइथ प्रुफ नोंथांमोननो आङो खिन्थानो नागिरदों जे इउपिपिएलनि सासे गोख्रों दैदेनगिरि सेन्ट्रेल कमिटिनि इयुथनि इउपिपिएलनि रंगुल बर' आदाया ओरैबादि बिसोर साथामखौ बखिदों, कास्टम, प्रहलाद आरो बिक्रम आदा। एकदमबारे लाजाया खोथाया। अब्ला बिथांमोना फोरमान खालामना लाबाय गावसोर जे खौसेथिनि लामायाव गावसोरनो गसंथेनानै लागासिनो दं होननानै। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो, जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय। सासे ठिकादार बिक्रम दैमारी बिथाङा सोरांबानो बिटिआरनि सिएम बिथांखौ रायनो मोनाब्ला गोजोना, गतिके बिथांनि हेबिट बायदि जालांबाय। आरो जुदि बिथाङा सोरखौबा रायनानैनो गोजोननाय जुदि लादोंब्ला जोंहा बुंनांगौ गैया, नाथाय खामानिनि बाथ्राखौ प्रेक्टिकेलाव सावरायनांगोन। सोर हारिनि खामानि मावदो आरो मावाखै? थांनाय गोलाव समाव, जाय समाव बिक्रम दैमारी बिथांनि गुरु हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव थानाय समाव मालाबाबो बिथाङा मानव गेदेर रन्जन दैमारिनि बाथ्रा बुंफेरासै। मानव गेदेर एनडिएफबि जोहोलाव बिथांमोननि बाथ्रा बुङासै। मालाबाबो बिथाङा एक्स ग्रेसियानि बाथ्रा, मार्टियार्स फेमिलिनि बाथ्रा, रिहाबिलिटेसननि बाथ्रा मालाबाबो बुंफेरासै। मालाबाबो साख्रि बाख्रिनि बाथ्रा बुंफेरासै। मानोना बै समाव बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि संख्रि जानानै देरगासिनो दङमोन। लासै लासै बिथाङा जिथिया नुबाय पकेटआ जिर' जालांगासिनो दङ, अब्ला हारिनि सेन्टिमेन्टआ बोरैबा फैफ्लांबाय। दा दिनै बिथाङा जेरावनो स्कप मोनो जातीयताबादनि कालार फुननानै गावखौनो हिर' खालामनो सेस्था खालामबाय थायो। दा गाव हिर' जानो थाखाय बियो, जाय मानसिया जातियाव मोनबो कन्ट्रिबिउसन गैया, सोरांबानो लिडारखौ समाल'सना खालामनायनिल'सो खामानि मावो, बेबायदि मानसिखौ जों बयबो सिनायना लानाया मोजां। आरो बिथांनि जा एरियानि डाटा, बिथांनि जा माने केरेक्टार, बेनि सायाव जोङो बुंसोनांगौ दङ होननानै सानाखै। बिथांनि एरियानि मानसिफोरा मोनथिगौ बिक्रम दैमारिया बेसेबां गोथौ हाखरनि ना, बेयो मा खामानि मावो, बिथांनि सिगांनि जिफोर खामानि दामानि बेयो बेसेबांबा मोजां, बेसेबां मोजां मावदों मावाखै बे बाथ्राखौ मोनथिगौ। दा बाथ्राया जाबाय, दिनै खौसेथिनि बाथ्रा जेराव सावरायबाय थादों बयबो सिरियास हारिखौ लानानै, बे समाव बिक्रम बायदि थिफुदला मानसिया जानला मानला बाथ्रा बुंनाया बर' हारिनि थाखाय बेसेबांबा गनायथावना जादों आरो जायाखै, बेसेबां एक्सेप्टेबल दिनैनि तारिखआव। साननैसो सिगाङाव गावसोरानो बुंबाय जे मानव गेदेर एबसुनि आफादगिरि, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा जि बाथ्राखौ खावलायदों, जि बाथ्राखौ आपिल खालामदों, जि बाथ्राखौ बर' रायजो राजानि गेजेराव हगारदों, बे बाथ्राया जेनुइन बाथ्रा, बयबो खौसे जानांगौ हारि हिसाबै। नाथाय जों बेखौबो बुंदों लोगोसे जे हारि हिसाबै खौसे जानायाव जोंहा बुंनांगौ गैया, नाथाय सोरबा सासे दैदेनगिरिनि राजनितिक केरियारखौ इस्टाब्लिश खालामनो थाखायसो जुदि बिक्रम दैमारी बिथांमोना खौसेथिनि बाथ्राखौ बुंनानै हारिनि गेजेराव गुलाय गुजाय राजनिति फायदा जुदि लानो नागिरोबा, बेखौ खिन्थु बर' रायजो राजा बिथांमोना गनायनाय नङा। बिथांमोना खौसेथिनि बाथ्राखौ गोजौआव बुंफ्लांबाय थादों, नाथाय सोरांबानो बिथांमोना मिडियानि सिगाङाव लिडारफोरखौ जोबोद गाज्रि समाल'सना खालामो। बेजों बोरै खौसेथिया जानो? दिनै सावरायनायनि प्रसेसा मोजां थांगासिनो दं होननानै बुंदों, टेकनिकेल सेसनाव सहैहां होननानै बुंदों, नाथाय बै समावनो बिथांमोना सानफ्रोमबो रेगुलार बिथांमोना जोंनि दैदेनगिरिफोरखौ, बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ फारसेनिफ्राय गाज्रि समाल'सना खालामनानै बिथांमोननि जा ससियेल इमेज, जातीयताबादनि जा इमेज, हारिनि खाथियाव जि कन्ट्रिबिउसन दंमोन, बेखौ एसिमिलेट खालामनो,
बिथांमोना हाग्रामा महिलारिनि पलिटिकेल एजेन्डायाव बिथांमोना स्पाइ हिसाबै खामानि मावगासिनो दङ। दा बिथांमोना जेरैबायदि गुनजिर हिसाबै हारिनि खौसेथिखौ बारे बारे माने सेफायनो नागिरदों, गले गले सेफायनो नागिरदों, जोंहा बेवहाय बुंनो गोनां दङ। जोङो राजखान्थिबाबो बिथांमोनखौ बुंनो गोनां गैया, राजनितियाव समालोचना जागोन आरो साफ्रोमबो मानसिया बेयाव अधिकार थागोन। नाथाय जिथिया हारिनि खौसेथिनि बाथ्रा फैगोन, बे समाव बिथांमोना जिखौ गोसो बेखौनो मिडियानि सिगाङाव ओंखारनानै थिफुदला बाथ्रा बुंनायनि गेजेरजों हारियाव जे मोनसे खैफोद फैगासिनो दङ, बे खैफोदखौ बिथांमोना नुहुरखानानै मानो गले गले लाबोनो नागिरदों। थांनाय गोलाव समाव भाइलेन्सजों साग्लोबजानानै बर'फोरा बेसेबांबा लुजार जानो गोनां जादों। हारिनि संग्रामनि मुङाव माखासे मोजां मानसिफ्राबो भिक्टिम जानो गोनां जादों। जायफ्रा मुंख्लं जादों, बे मुंख्लंफोरनि खाथियाव बिक्रम दैमारिनि कन्ट्रिबिउसना मा? बिथाङा साबेसे मुंख्लंफोरखौ न'खर न'खर थांनानै खबर लादों, बा हाग्रामा महिलारिनि समाव बिथांमोना सरकाराव दङमोन, बिथांमोना बै समाव आसाम सरकारजों एलायन्सआव दङमोन, बै समाव बिथांमोना मार्टियार्सनि थाखाय मा मा खामानि मावखो, सोलोंथाइनि बिथिङाव मा मा खामानि मावखो, एग्रिकालसारनि बिथिङाव मा मा खामानि मावखो, बर' हारिनि जातीय आबादखौ लाखिनो बिथांमोना मा मा खामानि मावखो, बिथांमोना हेल्थ सेक्टराव मा मा खामानि मावखो, बिथांमोना हारि जौगानाय मा मा खामानि मावखो, जोंनि गोदान जेनेरेसनखौ बिथांमोना इस्टाब्लिश खालामनायाव, बिथांमोनखौ एंगेज खालामनायाव, बिथांमोनखौ मोजां मानसि खालामनायाव बिथांमोना बेसे रल लाखो। जों बै समाव मोनथिगौ BPF होननाय मोनसे राजखान्थि हान्जाया जौ जुवा आरो हिन्जावजों गेलेनानै 17 बोसोर बारहोदों। बे बाथ्राफोरखौ जों दिनै बुंफिननो नागिराखै। नाथाय जिथिया कास्टममोन बायदि मानसिया, बिक्रम बायदि मानसिया गले गले मिडियानि सिगाङाव ओंखारनानै जेन गावसोरसो हारिनि थाखाय लाइफखौनो बावसोमदो, बेबायदि बाथ्राखौ बुंनो नागिरनायाव जोंनि मोजां मोजां हारिनि थाखाय कन्ट्रिबिउसन होबोनाय, सेक्रिफाइस होबोनाय, सुप्रिम सेक्रिफाइस होबोनाय लिडारखौ बिथांमोना सोरांबानो जिथिया गाज्रि गाज्रि रावजों सोंखारियो, बे समाव जोङो बुंनो गोनां जायो। आरो जोंहाबो माखासे बाथ्रा बुंनो गोनां थागोन। बिथांमोना दिनैनि तारिखआव जातिखौ लानानै जाहाथे गले गले गेम गेलेया, बे बाथ्राखौ जोङो स्पष्ट भाबै खावलायदों। जों कास्टम बिथांखौबो खावलायदों, सोरबा प्रहलाद ब्रह्म बिथांखौ खावलायदों। बिथांमोना मोनसे समाव जुवा गेलेनानै, सोरबा जुवानि फैसा खांनानै, सोरबा हिन्जावनि केस जानानै होखारजादों, बे बाथ्राखौ जों बुंनो थाङाखै। बिथांमोना खमसे खम गावनि केरेक्टारखौ थिग खालामना लाग्रो, बेनि उनाव जातिनि बाथ्राखौ बुं। जाय समाव सोमावसारनाय जादोंमोन, बै समाव बिक्रम दैमारिया बहा गोमाना दङमोन? जाय समाव सोमावसारनाय जादोंमोन, बै समाव जुवानि फैसा लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिरनि बेरेखा खामानि मावनानै प्रहलाद ब्रह्मआ मानो होखारजादोंमोन? बेफोरबायदि कुइसनखौ रायजो राजा दिनै खालामो। दिनै आं खावलायदों प्रहलाद ब्रह्म बिथांखौबो, कास्टमा जिथु नोंथांजोंनो थायो, एसे बिथांखौ बादा होनो। बिथाङा जिथु दासो माने गोदानै संसार जाहांदों, बिथाङा मोनसे मोजां संसार दङ, गतिके दानो माने बिथांखौ बाथौ खेराइ रिजर्टआव लांनानै बहाबा गौराङाव लांनानै लोंहो। नोंथांमोना नुनो मोनबाय, भिडिअखौ नोंथांमोना नुनानै रंगल बर' आदानि सायाव मा सानखो, कास्टम बसुमतारी आदामोननि सायाव नोंथांमोना मा भिउ दं, बेखौ कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय। एसेनोसै, फोजोब्बाय। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।